खुलुमबाय स्टुडिअ'आव आं राजिब बसुमतारी बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि घनश्याम दास बिथाङा फैगौ बिधान सभा बिसायख'थिखौ लानायजों लोगोसे आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ माबे लामाजों आगान होलांदों बेखौ लानानै रोखा बाथ्रा बुंथिदों घनश्याम दास बिथाङा। बे समाव बिथाङा फोरमायदों दि घनश्याम दास बिथाङा फोरमायदों दि बिपिएफ राजखान्थि दोलोआ बे 6 दानावनो गोबां अहंकार जाबाय होननानै बे समाव घनश्याम दास बिथाङा अजद दैखांदों। 6 दान जाबाय आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ सरकार आरो बे बिपिएफ दोलोआ 6 दाननि गेजेरावनो गोबां अहंकार जाबाय आरो बे अहंकार जानायनि जा बिपिएफ दोलोआ जे गोबां अहंकार जाबाय बे अहंकार जानायनि फिथाइखौ फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा होनो थाखाय नेनानै दं होननानै बाथ्रा बुंथिदों घनश्याम दास बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला जे बिपिएफ दोलोनि सायाव माबोरै बाथ्रा बुंथिदों घनश्याम दास बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादोनि। বিপিএফটো বৰ্তমান এতিয়াৰ পৰা অহংকাৰ হৈছে, অহংকাৰ হোৱাটো একো লগা নাই। তেওঁলোকে যদি এতিয়াৰ পৰা অহংকাৰ হোৱাত অহংকাৰ পতনে মৰণ বুলি কথা এটা আছে, সেই মৰ্মে আমি কাকো এতিয়া দোষ দিব নাযাওঁ। আমাৰ 2026 চনৰ যিটো বিধানসভা ইলেকশ্যন আছে তাতেহে তেওঁলোকক আমি কি কৰিব লাগে, কি দেখুৱাব লাগে সেই সময় আমি দেখুৱাই দিম।